Khazani taku bukoksong tini जों नासिंमानि गिबिदाम ककटेसालो हाबजाक ओ ककटेसालो जों गावदाते ककटेसाल जों फालायो हायचा फादाराव गावदाते ककटेसाल माने आबो ताम माखलाय जोंनो किसा सावै खोनारि केसाना गावदाते कक इंके ओबो लाटिन कक आ ककनि इंते इंके खातुमा जों खातुङो तानबागे जिसु ख्रिस्ट ओ संसारो फायै दङ ओ संसाराबो आचायनाय ओ आचायमानि बागैनो जों दिनै खातुङै दङ जों खातुङै सुरिनांनाय खातुमानि इंके जोंनि फान खातुङै जों हामजागै दङनांनाय आनि नुखुंगो जों जाल फाइपरो आनि नुखुंगो हामिया सिद्रा फाइपरो आं बाइके खातुङै दंनाय सिनि नगनु खुंरावो समयो आमजुग मोनकेबे मु फाइमारकनो साया सुया नगनु खुं बसाइ बसा जत बसारंनि जोंजालबो समयो सिनि परिबार फेमिलि रगो फायो आबो हाइगे जों बाहाइगे ओ जोंजालो काति माराय चिनि बाय जे कक सामानि सय कक न आबोनो चिनि नुखुंगो गोबांमा जों जाला फाइमानि कक बा गोबांमा चिनि नुखुंरां पुसना तयै गोबांमा सरि हामिया साक हामिया अब्ला तै गोबांमा चिनि पजा ओंगै जों पयतो बेलि थाङो चिनि नुखुंगो गोबांमा जराबो बसाबोदिनो तयै चिनि पयतो बेलि थाङो तामन हिमाले जों नुखुंगो चिनि बसाबोदै हामिया ओंगै तंखाके जों आ जराबो जों तामो खायनाय आबो दुनिया दिनि सुब्रा जिसु ख्रिस्ट ओ एलाम्बा कथानि कक्टे जोंनो फोरोंखा आनि बागै खा उदुर मुदुर ओंगियारो बर' हामसा जाखोनै सिनरक कक सामानि ओबो ठीक न दिनिनिबो कोतमा कामो जन बोबो बखाव उद्रु मुद्रु ओंगैनो बेनि साग्रिनो जिसुनि थानि रहरो ते सोयनो ते जिसु ख्रिस्ट मोथांनायसा होनै सोंनानि बागै थान बागै मोथांनायसा इंके जेनि हामिया जरावबो काम जुरियावबो बखा उद्रु मुद्रु ओंगियावो जों कायतनो फैतो खलाय दङानो थानबै मोथांनायसा ओ संसाराव फाय दङ जों बोनो जेनि बखाव आचार्यनि बागै जेनि नुखौ आचार्यनि बागै जेनि मोथाव आचार्यनि बागै जेनि दपो आचार्यनि बागै जों तयारि खालाय दङानो ख्रिस्टनि थाखो बुगौसं बायदि जों जेनि नुखुं नौ नुखौना साजुनो हायके जेनि रि खोताल कानो हायके जोंबो जेनि बोखानो काम गोरोंके जों तयारि खालायानो जे जागो जिसु ख्रिस्ट जेनि बोखाव आचाय मानातै जथुनावनो हामबाय